सिखोमोनसो Audio Jungle. मुम्बाइआव माबा खामानि मावफैनायानो ओंखामानो गैया माइरंआ नायलाय माइरंआ एसेल'मोन ओरैल'मोन बेखौनो संबाय साथामजों राननानै जानांगौ ओंखामखौ नायदो नोंसोर नाय लोगोफोर जोंना बेखि उदै बुङो ओंख्रि गैलायबावासो सिखोमोनसो गरिबसो जाबाय सिखोमोन मुम्बाइआव फैनानै जाद्रायथारालै बिदि गरिब जाद्रायनाङा नायलाय बेल' ओंखामजोंलाय मा फिथु बानांगौ दे मा अजन बाहायनो हानांगौ और अभी तो रुको क्लाइमैक्स अभी बाकी ओंख्रिबो गैबावासो बेनि सायाव नै संख्रिसो दंलायबावो जासामसै नै जाम्बा जाम्था बेंगालराव माहाजोनमोन मुम्बाइआव फैनाय लोगो लोगो गैला आखायावबो थाखा थाया थाइसेबो आरो मैगं बायनानै जानो हाया माइरंबो बायनानै जानो हाला सिखोमोनसो मुम्बाइआ मुर्दाबादसो नै मावफिनसैलाय जोंना ओरै ओरै ओंखाम एसे जानानै फैलायबाय सिखोमोनसो मावफिनसै नै फिथु बाखाबाय जोंना आसोला नै फिथुआ बेयावनो बागोन बेदरखौ 1 कुइन्टेल 20 केजिमोन ना 1 कुइन्टेल 20 केजि बाहाय बानांगौ सासेयाव सासे दर खेवगासिनो हाया नारखावगासिनो दरखौ नै बेनो जोंना दिखोना हरग्राया बिथाङा खिन्थुना गंसे बुंबाय सिखोमोनसोलै जाथारा मुम्बाइआव खामानियानो सासे नै उन्दुलायबावदोंसो आसोला ओमफ्राय आंनि फिथौसो गारहरजोबबावो गाहायाव नैबे आंनि फिथु लान्दा दंलायलै नै फिथुआबो नै बेनो बिदिखौनो लाबोनानै बख'नांगौ बेयो मोनसेयाव 10 केजि बिदि 10था 12था लानांगौ पेकेट 10 केजि दं नैबे स्टर सिंनिफ्राय ओइ सिङाव आइसि जाजोबलायो सिखोमोनसो जायगायानो आइसि नैबावनो फुल खालामनांगौ मोनसे बुंबाय नैबाव सोनांगौ दं बेबो आद्रा जाखाबाय आद्राल'सो बारा गैला बुंनोसै बेबो बुंजोबखाबायानो होनजाबाय नै सरायगार जानोसै नै सिखोमोननि रुजुनोसै लायनो दैबरनि नै गस्ला गानबाय सिखोमोना बाखावनोसैलाय फिथु लाबावनोसै नै फिथु खनबायसो नै फिथुआ फैग्राया बाखावनांगौ सिखोमोन सेंग्रा बैसोआवनो सासेया लांबावबाय नै मालाबानो नै बेयाव हाबनांसिगौ दरजा खेवबायसो दाना नै थिखोगासिनोसो लागायबायलै बे हले गोगोम लाबोसिगोनलाय मोखां दाखोन्था होनलायलायो मालाय जोंना आसोला गोलैहोबायसो माथो नै बिसोर बिथाङा गोगोम लायो नै बेहाय बारा बरफ गैया बारा आइसि गैया लामायानो जाथारालै सिरिसो नै लामाया सिरिसो खोमसि खयथा लाखो खयथा गोबावबाय आरो गरसे गोलावगोन आइसि दंलै आइसियानो नोगोद लिमोनद्रा लांबाय होलांबाय बे हले नै नाया हमदोलै हमदो आयै नै मोनजाबा नै नाया सिङाव हाबना थाजोब्बाय नाया नै एकदमबारे ना थालाजोबोलै लांहोआ जाहोआबो जाहोबाथ' लांगौ लांबाबो जाहोआ
हमो गेटआवनो लाखिजोबो फैफिनलायबाय नै जोंहा दिनै ग्रोब सोरांलायबाय भिडिअखौनो बानाय मोना सरजाब हगारनांगौ जायो बिदिनो साननै सानथामजोंसो मोनसे भिडिअ बानायनो हायो माने सिङावबो सोनो हायाना मबाइलखौ जा गुसु आरो आइसि लाथ्रा खाजोबो मोदोमानो साजोबो आसियानो साजोबो ग्लभ्स गानाबाथ' मोदोमानो साजोबो बेनिखायनो दिनैबो खेबबावबाय ओमफ्राय बेखौ बुजाबबाय हगारनोसै आरो जों सानै दंफैयो दा सानै दं नै माबा खनसुलायबाय दङलाय बिदिब्ला जों नै सिङाव दङ दा माथो खालामनो जाय नायनो मोजां मोना बेल आइकनखौबो थुनाङा साबसक्राइबबो खालामनाङा लाइकबो होनाङा कमेन्टबो होनाङालै बाबुमोन नानिमोन जाय नायनो मोजां मोनो नाय नांजाया नायाबाबो खोमोननि नांजाया नोंसोर नायाबाबो जाय नायनो बायो नायनाङा जाय साबसक्राइबनो गोसो गैया साबसक्राइब दाखालाम बेल आइकनखौबो दाथु नांजाया नोंसोर नायाबाबो आंलाय आपल'ड होबाय थाखागोन नाङा आंनो आं इउटुबजों जाग्रा नंखाया आङो मावख्रबबायनानै जाग्रासो नै ओंखायनो नोंसिनि नायनायखौ नांजाया आंनो नोंसोर साबसक्राइब खालामो ना खालामा कमेन्ट खालामो ना खालामा लाइक थुयो ना थुवा शेयार खालामो ना खालामा बे नोंसिनि गोसोसो नांजाया सिखोमोन नोंसोर बायदिखौ दे होमबा दोननोसै बन्द' खालामबायलै लौड़े हो तुम छोटी लुल्ली वाले वो भी टेढ़े